बयनिसिमबो फिन खेबसे आंनि गोरबोनि खुलुमनायखौ आङो बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आङो फिन खेबसे आंनि नैबे फिसा मोनसे चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय। तो जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरोना। तो बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ आङो जागायलांदिनि। आं बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै। आङो मैयाहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन। तो बे आपडेटनि सायावनो आङो दिनैहाय फंनैसो डिसकास खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैफिननाय जादों लोगोफोर। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा भिडिअखौ डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। बेवहाय टाइम पास खालामनो गोनां जेबो गैया। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। निस्सय नोंथांमोनाहाय मिथिनो मोनखादों मैयाहाय आङो मोनसे बेबायदिनो आपडेट्स लानानै फैदोंमोन। बयबो मिथिगौ मैयानि दिनावहाय बेबायदि रांफोरा हाबदों। जेरावनाखि जोङो गोबां दिन जोङो नेदोंमोन, वेट खालामदोंमोन CMAAA होननानै जोङो मिथिनो मोनदोंना। तो बे CMAAA नि फैसाया गोबांफोरनाव हाबबाय आरो गोबांफोरा बेबायदिनो खायफाया नेदोंब्लाबो मोनासै आरो खायफाया बेबायदिनो मोनबाय। जायफोरा मोनबाय बिसोरनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जानानै फैबाय आरो जायफोरा मोनाखै बिसोरनि थाखाय दुखु जानानै फैबाय। तो बिदिब्ला जोङो वेट खालामगोन आरो जायफोरा बेबायदिनो नेनानै दंखायो तो आरो नेनानै थाबावगोन बेबायदिनो जोङो मिथिनो मोनदोंना। तो जोंहा टटेल बेवहाय बेबायदिनो 2 लाख बेबायदि बेकार सुबुंफोरनोहाय लाइमोनफोरनो बेबायदि जिथुनाखि फोसावदोंमोन मामायाहाय बेबायदि अनसुंथाइ बा बेबायदि मोनसे माने जोङो गासैखौबो हरफिनजोबनो नाङा, जेराव 1 लाखखौ जोङो सुख'नांगोन आरो जोङो 1 लाखखौ बेबायदि हरनाङा ना। तो जोङो बेबायदि फोसावनायखौ जोङो नुनो मोनखादोंमोन आरो गोबांफ्रा बेबायदिनो जोङो एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय दिनै खायफाया बेबायदिनो डाबल इन्टारभिउ होनो मोनदों आरो खायफाया दिनै सिंगेल इन्टारभिउ होनायनि उनावनो बेबायदि कलबो मोनाखै आरो मेसेजबो मोनाखै जानांगौ निस्सय। तो बिनि उनावहाय दिनै फैयै फैयैहाय जायफोरा बेबायदिनो इन्टारभिउ होनो मोनबाय डाबल इन्टारभिउ होनानै दिनैहाय बेबायदि खायफाया सेलेक्ट जाबाय आरो खायफाया दिनैहाय डाबल इन्टारभिउ होनायनि उनावबो दिनै सेलेक्ट जायाखैबो जानो हागौ, खिन्थु आङो एथबां कनफार्म नङा। कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि खननै इन्टारभिउ होनायनि उनावबो सेलेक्ट जायाखै नामा। तो कमेन्ट्स बक्सआवहाय कमेन्ट्स खालामहरनो हागोन। तो आंनि मिथिनायावहाय आङो बेबायदिनो सिंगेलल'सो होनो मोनदों, माने बेयो 2000 बेबायदिनो जोङो 23आवहायनो ना। तो 23नि समावनो एप्लाइ खालामनायमोन आरो जोङो बेबायदिनो खनसेल'सो इन्टारभिउखौहाय होनो मोनबाय आरो बिनि उनावहाय सेकेन्ड टाइमाव जोङो बेबायदि होनोबो मोनखायासै। तो बिनि उनाव दिनै सोरबा सोरबाया बुंदों बेबायदिनो डाबल इन्टारभिउ होनायनि उनावबो खायफाया रेजेक्ट जादों नामा। तो एसे कमेन्ट्स खालामहरब्लानो जाबाय आरोना। आरो बेबायदिनो एसे सावरायनायबो खोनानो मोन्दों गोबांफोरना बेबायदिनो रेजेक्ट जादों होननानै। तो बेबायदिनो आङो एसे जेरावनाखि कम्पिउटारावहाय जेराव सेन्टार तो अनलाइन खालामो आङो बेवहाय एसे बेबायदिनो खबर लादोंमोन लोगो सासे। तो बेबो बेबायदिनो गोबांथार मानसिफोरनि माने एप्लाइ खालामनानै होदोंमोन। तो बिनि गेजेराव खायफाया सेलेक्ट जादों आरो खायफाया सेलेक्ट जायाखै आरोना। तो जियानो हक दिनै सेलेक्ट जानाय जायैया उननि बाथ्रा आरो जोंहा सम दंबावो। बेबायदिनो जेरावनाखि जोङो फार्स्टआवहाय 1 लाखखौल'सो जोङो मोनगोन होननानै जोङो मिथिखादों आरो बिनि उनावहाय जोङो बाखिया जाहैगोन आरोना। तो जियानो हक बिदिब्ला दा जोंनियाव टटेल बेबायदिनो रेजिस्ट्रेसन खालामनाया दङमोन जोंहा 2 लाखनिबो सायावखा माने रेजिस्ट्रेसनाहाय। आरो बिनि उनावहाय जोङो मिथिनो मोन्दों जेरावनाखि बेबायदिनो एप्लाइ खालामनाय, तो बे एप्लाइ खालामनायाथ' जोंहा 1,04,000 बेबायदिनो 91 जनखा। तो 1 लाख जननो होगोरोब्लाबो बेवहाय जोङो मिथिनो मोन्दों 4,091आ ओरैनोब्लाबो बारा जानानै दंखायो। तो बे बारा जानायाथ' आरो मोनखाया, ओरैनो बेखारखा बेयो। तो दा जोङो फाइनेलि फैयै फैयै जों मैयानि दिनावहाय नुनो मोन्दों बेबायदिनो जोङो 25,000 जन जोङो सेलेक्ट जानायखौ जोङो नुनो मोन्दों फार्स्टआवनो। दा बेवहाय बेबायदि 75,000खौ मोन्दों आरो बिनिफ्राय बाखि रांखौहाय बेबायदिनो नभेम्बर ना। तो बेबायदि नभेम्बरावहाय मोनहैगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। तो जियानो हक दा मोननाया मोनबाय थासिगोन, नाथाय जायफोरा बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन दा जोङो बेवहाय मोनसे बाथ्रा जोङो नुनो मोनबावबाय
जे मामाया फोसावनानै होलांखाबाय बेबायदिनो 5 तारिखआवहाय नैबे अक्ट'बर थ' 5 तारिखआव आरो बेबायदिनो एप्लाइआ बेबायदि स्टार्ट जाफिनगोन। थ' आवगोलनि एप्लाइ खालामनाया मा जाखो? जायफ्रानाखि 25,000ल'सो बेवहाय मोनग्रोदों दा, बाखिथ' 75,000 दंबावो ना मोननो ना। 1 लाख जानोबा 75,000 जना आरोबाव मोनबावनांगोन। थ' बे 75,000 जनाबो आरोबाव दा मा गोदानै बेबायदि एप्लाइ खालामफिननांगोन नामा? थ' दिनै एप्लाइनि बेवहाय अपसना दिनै बेबायदि गेवनाय लोगो लोगो दिनै आरो बेवहाय बेसेबां कम्पिटिसन जागोन सोर मिथिनो ना। दिनै पस्टआथ' 75,000आनो थागोन, नाथाय बेवहाय जुदि दिनै एप्लाइ खालामनाया 1.5 लाख 2 लाखसिम जुदि दिनै आरोबाव सौहैयोब्ला माखासेयाथ' बेखार जाखागोन, 75,000आल'सो मोनगोन। थ' बेवहाय एसे दा कनफिउज जानानै दङ। थ' जोंना गोबांथार बेबायदिनो समफोराहाय बेबायदि नस्थ' जादों आरो अनलाइन ओरैनो जोङो बेकार अनलाइन खालामनानै बेवहाय बेबायदि रांफोरखौहाय ओरैनो नस्थ' खालामदों। थ' दिनै मोनगोननि आसायाव बेबायदि मोनसे इन्टारभिउ होनानै दिनै बेवहाय बेबायदि सेलेक्ट जानायनि उनावहाय इन्टारभिउआव कलिं लेटार फैदों। बेबायदि कल लेटार फैनायनि उनावहाय जोङो दिनैहाय बेबायदि सेन्टारावहाय जोङो जनानै बेबायदिनो अरेल बायदिसिनाफोर जोङो लादों। थ' दिनै फैयै फैयै बिनि उनावहाय जोङो बेवहाय एसे बेबायदिनो जोङो दिनै खिलिमिलि जोङो एसे नुनो मोनदों ना। थ' 25,000 जना मोनबाय आरो बाखिया बेबायदिनो जुदि आरोबाव एप्लाइ खालामफिनबावनांगौबा बेवहाय मा जानो? आंनि हिसाबाव बेबायदि एप्लाइनि अपसन फैनो नांलामोन। थ' बेवहाय बेबायदिनो जोङो सेकेन्डनि थाखाय माखासेखौ जोङो बेबायदिनो आरोबाव इन्टारभिउ होखानाय हिसाबै जोङो बेबायदिनो सेलेक्ट खालामनांगौमोन। थ' बिनि उनावहाय जोङो रांफोरखौहाय जोङो होनांगौमोन आरोना। जेरावनाखि जायफोरा बेखारखा बिसोरसो बेवहाय एप्लाइ खालामदों, बेवहायथ' आरो गुबुन बेबायदि रावबो बेलेगा एप्लाइ खालामाखै ना। थ' जोङो दिनै बिनिफ्राय मिथिनो मोन्दों बिनि आन्दोआव निस्सय माबा मोनसे बेबायदि दङ नामा। थ' जोङो बेखौ सानदों आरोना। थ' दिनै जोङो बेबायदिनो सावरायनायफोरबो खोनादों बेबायदियावहाय बांसिनै बेबायदिनो पलिटिक्सफोर थायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेवहायबो बेबायदिनो जोङो दिनैहाय सोरबा नांगाल, सोरबा जुंगाल, सोरबा ट्रेक्टर, सोरबा बिबार बेबायदि जादों नामा। थ' बेसो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। थ' दिनै बेकाराथ' गोबां आरो बेकारनि जेंनाया माब्लाबाबो दिनै फोजोबनो हाखानाय नङा, जेरावनाखि पपुलेसनानो बाराखा ना। थ' एथ'बां इजि नङा। दा जियानो हक जोङो बेबायदि रांफोरखौहाय जोङो बयबो जुदि बेबायदिनो समानैहाय जायफ्रा एप्लाइ खालामनानै जायफ्रा सेलेक्ट जादों थ' मोनोब्ला मोजां जागौमोन बेखौ सानो। आरो नाथाय जोङो बेवहायबो जुदि आरो बेबायदि जोङो बायदिसिना ना थ' खिलिमिलि नुयोब्ला निस्सय माबा मोनसे दं बेखौ सानखागोन आरो साननोबो गोनां जानानै फैगोन। जेरावनाखि जोङो आरोबाव दा एप्लाइ खालामफिननो गोनांब्ला ना, जेराव 1,04,091 जन एप्लाइ खालामनाय अलरेडि दंखायो आरोथ' बिनि उनावहाय दिनै 25,000आल'सो सेलेक्ट जाबाय। थ' आरो सेकेन्डआवहाय बाखि 75,000 सेलेक्ट जानांगोन ना। बाखि 75,000 सेलेक्ट जायोब्लाबो बिनिफ्राय 4,091आ अलरेडि ओरैनोबाबो बारा जानानै दंहैखायो। थ' मा सानो निस्सय नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन। बिनि आन्दोआव माबाफोर बेबायदि दङ नामा? थ' निस्सय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। जोङो नेनोसै आरो बेबायदिनो बेसेबां दिननि उनावहाय जोङो बेबायदि सोर साबैसे ना थ' सेलेक्ट जायो आरो मोननो हायो। थ' बिदिब्ला लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन। आसा खालामबाय सोरबाफोर बेबायदिनो डाबल इन्टारभिउनि उनावबो बेबायदि सेलेक्ट जायाखै नामा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैहाय भिडिअखौ बेखिनिखौनो लानानै फैदोंमोन। बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, बाय।